हेलो लोगोफोर आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बराय हरनानै लाबाय आरोना लोगोफोर इनिफ्राय दिनैहाय माने जोङो फुजायाव थांनो ओंखारलायबाय आरोना सेकेन्ड दिन दिनैहाय फुजाया मैयाबो थांदोंमोन जोङो इनिफ्राय नायलांदोलाय दिनैबो आं भिडिअ बानायनोसै आरोना लोगोफोर जाय आंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टिं मोनो जोबजासे भिडिअखौ नायलांदो आरोना लोगोफोर इनिफ्राय सोरबाफोर मोजां मोनाब्ला नायाबाबो जेबो नङा आरोना लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ आं स्टार्ट खालामलांसै जि मानसि जाखादों आरोना फुजायाव masih beri kamu. Bisa kami bagus dalam ini. Nih, बैयावहाय मुर्ति दङ आरोना खुलुमग्रा मुर्ति इनिफ्राय नै जि मानसि जाखादों होंगो दोंगोनो Sekarang kanggurku bilang थांबाय थांसै इथिंजाय गथ'फोरनि गेलेग्रा फानदों आरोना नै इथिंजायहाय माने फुल फानदों बिबार फानदों नै जेखाइ फिसा फिसाबो जेखाया बेयावहाय हनुमान मन्दिर आरोना बेयावबो मानसि जासोगारदों
एसे नायना फैनोसै बेयावबो सिङावहाय हाबनानै मन्दिर सिङाव रानियानो ओरैबायदि थाबायनो मोजां मोनदों माने थाबायथिंगासिनो दङ नायखांबाय लोगोफोर दानिया थांनोसैलाय नैयावहाय मेला जादों आरोना मेलायावबो जि मानसि जाखादों नै एकदमबारे हाबनो हाखानाय नङा मानसिफ्रानो ओरैबायदि जायगा फिसाजों थोनो थोनो जाजोबदों हाबला जों बेयावहाय एकदम मानसि बांद्राय ना आं हाबनो हानाय नङा खर' गिदिङो आं बेयाव बांद्रायाव मानसि थोन थोन थारैनो जायगा फिसाद्राय बिराद मानसि बेनिखायनो माने आंनियाव हाबलांना थोन थोनथार जायगाया फिसाद्राय जे मामिया गदा लाबाय नै जाना नै जि मोजां मोजां फुथुला इयाव नै जि साइजखा नै सुमु सुमु दांनोबो जि मोजां नै नो साफायलाय नै रानि जि मोजां मोजां जोंहा रानिनो मैयाबो फुथुला बायखाबायना बिनिखायनो दायो लाथ'ला नै बिथिंजायबो ओरैजाय बैयावहाय माने फुजा मुर्ति बानायनाय दं आरोना ओमफ्राय नैबे लामाजों बिथिंजायबो नै बिराद मानसिफोर थांगासिनो दङ फैग्राफोराबो फैदों आनिफ्राय थांग्राफ्राबो थांगासिनो दं आरो दाना
बैथिंजाय नायहैसैलाय फै बैयावहाय मुर्ति माबानायखौ नायहैसैलाय बेयाव नायनोसैलाय मुर्तिखौ माबायदि बायदि मोजां मोजां बानायनायखौ बेयाव नायनोसैलाय आरोना मुर्ति खुलुमदों एनै मानसिफोरा नैबेयावहाय मेथाइ लानोसै जोङो नै लोगोफोर ना रानिया जोंना मेथाइ जाथारनोसैनो नै एकदमबारे फुजानिफ्राय न'आव फैबाय जोङो नै लोगोफोर दायो न'आव मोनफैबाय आरोना ओमफ्राय नै रानियाबो उन्दुलांबोलायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बेनिफ्राय लोगोफोर सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैयाबा गोदानै नायदोंब्ला आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना बाय बाय गुड नाइट लोगोफोर